बिरानसाव आफादाव आर्मि चिफमोन, एक्स NDBS नि आर्मि चिफ। लोगोसे जोंखौ माने ससियेल मिडियायाव भाइरेल जानायनि एलिगेशनखौ आङो एसे बुंफोरथिनो नागिरदों। बेयाव आफाद गोदान एबा संगठन गोदान ओंखारदों होननानै जोंखौ भाइरेल खालामनानै होदों। बेयाव मुंफोरा जाबाय एनबुकदाव बिरानसाव आंबो दं, ओमफ्राय बिथां एनबुकदाव लोगोसे बिलाइजौ राजा गोरा एबा ब्रिकेटआव दङ सप्ता। जों साब्रैखौ होनाय जादों, किन्तु बे नंखाय। आरो जोंनि जेसेबां बेच नाम्बार होदों बेयाव बेच नाम्बार 26 होदों आंनिखौ, आरो एनबुकदावनिखौ होदों 27 होदों। किन्तु बे नंखाय, बेचफोराबो फुल जादों। नंखाय जोंनियाथ' जों सानैजों 31 बेचनिसो, जों 31 बेच जों सानैया। बेयावथ' माबायावथ' होनाय बे भाइरेल जानायनि माबायावथ' होदोंमोन 26, 27 जों सानैनिया। आंनिखौ होदों 26, एनबुकदावनिखौ होदों 27। ओमफ्राय बिलाइजौआथ' बे थैबाय। बिलाइजौआ बे लकडाउनावनो गुवाहाटियाव थैबाय। बे केन्सार बेरामजों थैदों। बेफोरबोथ' नै थैनायनि मुंखौ बोरै होगो बेथ' बेयावनो हमनो हायो जोङो, राजा गोरा। ओमफ्राय बेबोथ' थैबाय नामा? अबारथ' बियो नंखाय। आरो जोंनिफ्रायथ' बेबायदि खुनु माबा गैया, माने मोनथाय गैया जोंहा दा। मानो होनोब्ला जोंहा बे बिटिआर एकर्डआवनो जोङो सन्তুष्ट दं। बेबायदि संगठन गोदान दानायनि जोंहा जेबो उपजुक्तबो नङा जोङो। बेखौ सोरनिबा राजनितिकनि फाव फान्दायनायनि गेजेराव जों बेसेबांखिनि दायाव जों दायो भुगिनांनो गोनां जादों। मैयाबो आंखौ एसपिआ लेंहरदोंमोन। एसपि लेंहरनायाव थांबाय, थांनानै जों रायलायना फैबाय। रायलायना फैनायावबो गाबोन समबारखौ लेंहरदों, टाइम होआखै, माला थांनांगौ बेखौबो होआखै। बेयावबो जोङो थांनो रेडि जाबाय। बेयाव मा बुंगोन आं बेखौ मिथिया, लेंहरदों, बेयाव थांनानै फैनोसै। किन्तु नैबे आफाद गोदाननि नामा जाबाय BSLTF, फुल नेमा जाबाय बड'लेण्ड स्टेट लिबारेशन टाइगार फर्स। नैबे मुंखौ होदों आरो। किन्तु जों बेखौ दायाखै, आरो जोङो बेबायदि दानायनि उपजुक्त नंखाया, आरो दानायबो नंखाया। जोङो बेबायदि आफाद गोदान, हाथियार हमनाय आफाद गोदान जों दानायबो नंखाया। बेखौ सोरनिबा राजनितिक फाव फान्दायनायनि गेजेरावसो जों बेसेबांखिनिखौ जादों दायो। लोगोसे बेखौ जाय होदों, जोंनि बे उदालगुरि जिल्लायाव बा गुबुनावबो होनो हानाय, आउट अफ BTC, जेरैखि जाया माने जोंनि उदालगुरियाव थानाय एसपि DSP, जेरैखि जाया बेखौ जाय भाइरेल खालामदों, जाय होजेनदों, नागिरनानै माने आयेननि बेबस्था लानानै माने आयेन बायदियै साजा होनांगौ। बे आंनिसिम सरकारनियाव बा उदालगुरि जिल्लायाव थानाय एसपि DSP बिथांमोननियाव आंनि गुरैयै खावलायनाय थाबाय। NDFB खौ लानानै गाज्रि पलिटिक्स गेलेनो दासानथों। जों बेखौ गोख्रोङै सोंखारियो। गोजोन्थों।